जायो नों थाखो बेसे मोनखो क्लास बेसे मोनखो फर मा नाम नोंना मा नाम दैमु नार्जारि दैमु नार्जारि नोंसिनि मामिखौ नोङो फैफिनजानो लुबैगोन ना लुबैया लुबैयो लुबैयो मामिखौ मा होनहरगोन नोङो फैफिनजानो लुबैयोना लुबैया लुबैयो ओमफ्राय नों मामिखौ गोसोखाङोना गोसोखाङा गोसोखाङो ओमफ्राय ओरैनो मामिया नोंजों फनाव रायज्लायहरगोन ना हरा रायज्लायहरोमोन हरला दाना हरला मामिखौ गोसोखाङोना नोङो सिगां आङो आंनि सिथ्लायाव सफैनो हानाय आंनि मोजां गाज्रि खौरां लानो फैनाय फंबाय सानैखौ हामबाय होनग्रोयो आंना हौवाया गोमानानै दङ बियो जानुवारि 19 थारिखआव न'निफ्राय दंफां हानो होननानै ओंखारलांदोंमोन त्रिपुरायाव ओमफ्राय माबासिम आंजोंहाय फेब्रुवारि मार्चनि 10 थारिखफोरसिम बियो आंजों फन रायलायदों ओमफ्राय नै 10 थारिखफोरनिफ्राय बियो आंजों फन रायलायासै थांनाय देवबारखालि बियो रायलायदोंमोन ओमफ्राय दसेल' रायलायनानै बिनि फना आंनो 8थायाव हरदों 9थानिफ्रायनो बिनि फना सुइच अफ जादों ओरैनो बेसे गोबाव जाखो गोबाव जानाया सुइच अफ जानाया नङा गोमानाया बे जेनेबा खबर लायैया खबर लायैया माने दाख्लै थांनाय देवबारनिफ्राय नै दिनै देवबारसिम आरो ओमफ्राय सिगाङावबो बियो टावार गैयि जायगायाव थाहैनो होननानै आंखौ थगायहरबाय थादों ओमफ्राय बियो टावार गैयि जायगायाव थाहैयाखै माने बियो बेलेग सिमसो लानानै बे हिनजावजोंसो रायलायबाय थादों आंजोंहाय टावार गैया होननानै बियो थगायनानै माने बेजों रायलायबाय थादों ओमफ्राय आंजों बियो मोनानि बेलासिनि 5:30 6टा बिदियाव खेनसे रायलायो ओमफ्राय फुंनि 8:30 8टा बिदियाव खेनसे रायलायो नै आं खामानियाव फैबाय ओमफ्राय मावखांनानै नै आं थांनोसै खामानि दोनबाय बेबायदि आंजों खेननैल' रायलायो बियो ओमफ्राय बिनिफ्राय आंजों दुखु सुखु रायलाया ओमफ्राय दाख्लै देवबाराव रायलायनायाव बियो आंजों मा होनदों नों मानो फनखौ सुइच अफ खालामनानै लाबाय थायो होननायाव बियो होनदों नोंजोंनो आं रायलायबाय थानांगौ नामा इदि होननानैसो बुंदों बियो ओमफ्राय आं बिराद दुखु मोनदों होनबाथ' नोङो बेलेग मावबाय बिदि साननानै आं बिराद दुखु मोनदों आरो ओरैनो बे दोनखारलांनाय हिनजावा अबेनि दोनखारलांनाय हिनजावा न' खाथिनिनो ओमफ्राय बियो सनाजुलिनिमोन बेयाव हाबा जाफैदों जुमुना नार्जारि गोबाव समनिफ्रायनो बेजों ओरैनो रायलायबाय थाखायोमोन नामा रायलायबाय थानायखौ आं सिगांनिफ्राय मिथिया ओमफ्राय डिसेम्बरनिफ्राय आं एसे एनै मिथिदों होमबाबो आं नङा सानदोंमोन आरो हौवायाबो आंखौ नङा होननानै थगायदों आरो बियो नङा होननानै थगायनानै आंखौ बिराद माने सालुजों आंखौ अननायजों बियो फोलानानै थांनाय बायदि जादों थगायनानै थांनाय बायदि बे लांनाय जिथुनाखि हिनजाव बियो ना गथ' गथाय एबा हौवाफोर दंमोन नामा बेहाबो हौवा दङ गथ' सासे दङ 8 बोसोरनि ओमफ्राय दा नोंथांनि फिसाफ्रा साबेसे ओरैनो आंनि फिसाफ्रा साथाम सासेया 20 बोसोर जाबाय सासेया 18 बोसोर आरो सासे नै दंबावो आंजोंहाय लोगोसे बियो 5 बोसोर जानानै 6 बोसोराव हाबबाय सासे गिदिरसिना सेकेन्ड इयार मोनबायमोन दा बिनि फरायनायाबो बरबाद जाबाय आरो उन्दैयाबो मोजाङैनो पास जादोंमोन हिनजावसाया बियो मेट्रिकखौ फार्स्ट डिभिजनाव पास जादोंमोन आरो बर'आव बियो लेटारबो मोनदोंमोन दा ओमफ्राय बिसोर सानैनि फरायनाया बरबाद आरो आङो बे उन्दैखौबो आं डायमन्डआव सोदोंमोन नार्सारियाव बेबो मोजाङै पास खालामदोंमोन आंहा दा एडमिसन खालामनोबो बेखौ एडमिसन खालामफिननो आंहा फैसा गैया आंनि खावलायनाया बेनो माने दिनै बे न'खरनिफ्राय जे आंनि बिदा बियो जे गुबुन हिनजावखौ लानानै खारबाय दिनै आरो बे लानानै खारनायाव जोंहा गामिनि जानानै गोबां असान्ति जादों गोबां दुखु जादों बिनि थाखाय बिनि सायाव जोंहा बेबायदि जागोन होनना फोथायनाय गैयामोन बिनि सायाव बिराद फोथायनाय दंमोन जे बियो सासे गामिनि लिडार बायदि इसोर बायदि जोङो बेखौ फोथायोमोन बिनि सायाव बिसास दंमोन दिनै बेहा फिसा 3 दङ सानै कलेजाव फरायनाय सासे उन्दै फिसा दिनै बियो बिसोरखौ राना रबावा दिनै गारनानै थांबाय बियो माने न'खरनि थाखाय बियो थाखा फैसा खामायनो थांदोंमोन दिनै बे खामायनो थांनायावनो बियो स्रोद स्रोदै बेबायदि दिनै बे गुबुन हिनजावजों बियो लिंक लानानै दङ बेबायदि जोङो माब्लाबाबो जों ककिला बालिगाव गामिनि जानानै बिनि सायाव बेबायदि जोंहा सासपेक्ट गैयामोन फोथायनाय गैयामोन दासिमबो जोङो जे मेगनजों नुवाखै बेखौ बेबायदि जाथारदों नाथाय खोमाजों खोनागासिनो दङ दिनै अब्लाबो जे भद्रसिं उजेरा दिनै गावनि हिनजावखौ
गावनि बे फिसा साथामखौ बियो गोसोखांनानै फैफिनथों जोङो गामिनि जानानै बेखौ जायगा होफिनगोन बे हिनजावखौ बियो नागारनानै बियो गोजान गोजान जानानै बियो गावनि न'आव फैफिनथों दिनै बे न'खरखौ खुंनो थाखाय बिनि हिनजावा जेबो राहा गैया गोबां दाहार दङ गारि फाइनान्स दं दिनै बिनि हिनजावा दिनै दुखुजों मोदै हुगारगासिनो दङ गावनि फिसायखौ गोसोखांनानै आरो बिनि फिसाज्लायाबो दिनै बेमार जानानै दङ दिनै गावनो नुखादों गावनि मेगनजोंनो दिनै खबर हरो हिनजावा अब्लाबो बियो दिनै खबर हरनायाव बियो थगायहरबाय थादों हिनजावखौ माने दिनै आङो माबा टावार नाङि जायगायाव थाहैनोसै होननानै बियो हिनजावखौ थगायहरबाय थादों ओमफ्राय बियो सिमखौ सोलायनानै लादों गुबुन सिम लानानै बियो दिनै रायलायगासिनो दङ बे नाम्बार बियो थांनाय देवबाराव बियो हिनजावजों रायलायहरदों माने थानो हायियाव आरो गोबां जोंनि जेनेबा गामिनि मानसिफ्रा बिनि सायाव दिनै आर'जफोरबो लादोंमोन बिनि सायाव गोसोफोराव गाबखांहैदों खोमा दिनै बियो दिनैहाय बियो जेनेबा जेखि जाया मानो बियो गासैखौबो नागारनानै माने गावनि बिसि गावनि फिसा साथामखौ गोसोखांनानै न'आव फैफिनदों जों गामिनि जानानै बेखौ हामलायो आरो खावलायो भद्रसिं उजिरा बियो फैफिनथों न'आवहाय बेनो जोंनि आर'जआ आं खुलुमबाय सिगां दा बे गोमानाय बिहामजो आंनि बिहामजो न'खरनिनो नाथाय बियो मा दस मोननानै बा मा दुखु मोननानै खारदों आं बेखौ बुंनो हाया नाथाय बे न'खरजोंहाय बियो मास मोनसेनि खाथियाव जाबाय जों खारलांनाया जों खबर दासिमबो खबर मोननो हायाखै दा ओरैनो मा खावलायहरनो सानो दा आंनि खावलायनाय बेनो बिसोरखौहाय मोनोब्ला जों आंनिसिम जों लाबोगोन होननानै आं खावलायबाय आरो ओमफ्राय ओरैनो बे गोमानाय बिहामजोआ साबेसे गथ' गथाय दं बे आंनि गोमाजानाय बिहामजोआ सासेल' हौवासा नै बेनो दैमु नार्जारि सिगांफोरबो बिदिनो जेनेबा अबेबा थाहैलाबायोमोन सिगां माने थाखाफ्रानो थोआ जायो बे बिहामजोहा बेनिखायनो बे दिल्लीयाव थाहैदोंमोन बिमा बिफायानो मानोथो बिनि बिमानैजोंहाय ओजोंहाय दोनहरनानै दा बिमानैया ओजों माबायाव दोनहैबाय दिल्लीयाव दोनहैखादों आरो बिनिफ्राय दाहारखौ मारिबाय मारिनानै दा दिल्लीयाव थानाय समावनो बे न'खरनि मानसिजों बदरसिंजों आरो बिसोरहा फन दंलायखायोमोन आरो जुगाजुग मथथे लोगोफोरनि सिगाङावबो बियो मोनायावहाय फन हरबाय थाखायोमोन आरो सिगांबो थगायोमोन नै बियो अदालगुरिनिफ्राय बिनानाव सासे दिल्लीयाव थाफैदों बेनिसो आं फन हरदोंलै होननानै बुङोमोननो नाथाय बे जमुनाजों बे फन हरा सि खाख्लुमनानै रायज्लायबाय थायोमोन आरो बेयाव फन हरबाय थायोमोन बिदि थगायो आरो लोगोफोरखौ ओरैनो फैफिननायखौ लुबैयोना हायोबाथ' फैफिननाया मोजां मानो होनबा जोंहा दा धोरोमखौ लानानै जोंहा खेबनै सादि मोना गोथार बिया मोना बेलेग हिनजावफ्रालाय लाबा मोनो मेरला नाथाय जों धोरोमखौ लानानै जोंहा बिया दाननो मोना आरो बे मन्दुलि भारा बेलेग हिनजाव लायोब्ला मन्दुलि भारा जानानै थानांगौ फैफिनबाथ' निस्सय आश्रय होफिननाय जागोन फैफिनब्लाथ' होनायानो जागोन एसे गावसोर मिलायलायोब्ला आरो नागारलायोब्ला बिनिफ्राय खमा मार्क नागारलायनानै दा न' खाथि खाथिनि ना गोजाननि नङा खमा होनायाथ' थानांगोन ना